खुलुमबाय बयखौबो जों दिनै थाङा होनदों डाक्टरनाव मुलि लायनो दिनै मोनायाव माने उन्दुनानै खोमायाव मा एम्फौफोर हाबदों खोमा माने बिराद साबाय दं माने खोमाया मिथिबायना एम्फौफोर हाबदों जानो हागौ दा जों थांगासिनो डाक्टरनाव मुलि सुलि लायना फैनोसै नेक्स्टआनो थाबायलांसै लामाया बिराद गाज्रि जादों माने अखा हानानै फेक्टरिनि लामाफोरा बेफोरबायदि नाया माने माबोरै नै जों ओइखिजा थाबायबोदो लामाफोरा बेफोरबायदिनो गोजा स' लोगोफोर नायनो हागोन बेयो जाहैबाय रामपुर मेन बाजार ओमफ्राय जों इयाव फैनानै मुलि लांफैबाय डाक्टरनाव ओमफ्राय नायनो हागोन लोगोफोर नैबे जिथु अभार ब्रिज ना इयो खमसे खम 1 किल'मिटारनि एसेल' माने खम जागोन आरोना ओरैबायदि गोलाव माने अभार ब्रिज बियो होमबाबो जों मुलि सुलि लानानै फैजोब्बाय थांसै दा नै जाहैबाय JCB नि पार्स बानायो इयाव JCB नि पार्स मोनगोन नैबे इयो गेदेर कम्पानिबो दा जों थांनोसै एखिजा आरो ओइ नुहुरबाय थानाया जाहैबाय ब्रिटानिया गुड डे ब्रिटानिया बिस्कुटनि कम्पानि आरो बियो जाहैबाय ब्रिटानियानि फार्स्ट गेट 1 नाम्बार गेट बियो ओरैबायदि होननाय जायो नैबे माने जिथु गुड डे ब्रिटानिया बिस्कुट कम्पानि दंना इयो माने आसामनि मादावनो सबसे गेदेरसिन कम्पानि इयो लोगोफोर नाय नै ट्राकआ गखैखान दङ पुरा लारि लारि सब बिस्कुट रोगायो इयाव गारियाव बेनिफ्राय माने नैबे कम्पानिनिफ्राय बिस्कुट बायदिसिना लांनानै माने बेलेग बेलेग जायगायाव साप्लाय खालामबाय थायो माने आसामाव जेसेबां माने जायगा दङ सब जायगायावनो माने जिथु गुड डे बिस्कुटआ साप्लाय जायो होनना बुंबाथाय नैबे कम्पानिनिफ्रायनो जायो आरो नैयो जाहैबाय बायदिसिना लुहा बायदिसिनानि कम्पानि इयो स' दा जोङो लामा लामा थाबायलांगासिनो नै गारिया दिनै रबिबार ना रबिबार भागे पुरा गारि सारि सब बन्द जाजोबना दङ नै जाहैबाय सेकेन्ड गेट गुड डे कम्पानिनि दहाय जों देखायनाया फार्स्ट गेटमोन दिनै रबिबार ना रबिबारनि थाखायनो माने पुरा ट्राक माखाया सब माने बन्द गोजानाया माने रबिबारबाथाय खामानि सामानि बन्द जायोना ओमफ्राय सासेबो माने खामानि मावग्रा मानसि थाया आरो नायनो हागोन दिनै बारा मानसि गैबाङा नङाबा बेलेग दिन बाथाय इफोराव पुरा माने मानसि थानसि पुरा जाम जाजोबो माने बिराद मानसि जायो थांलाय फैलाय खामानि मावनाय मानसिफोरा होंगो दोंगो जासोगारो दिनै खिन्थु बारा गैया माने रबिबारखाय मानसिया एसे खम जादों जोंबो दसे बेरायनो फैबाय एखिजानो स' गारिखौ नायनो हागोन लोगोफोर माने गारिया माने जोंनि आसाम स्टेटनिल' नङा बेलेग बेलेग स्टेटनि गारि फैयो हारियानानि पान्जाबनि केरेलानि तामिलनाडुनि सब जायगानिनो माने बेलेग बेलेग स्टेटनि ट्राक बायदिसिना लाखिना दोनो आरो माने बेयाव बिनिफ्राय बिस्कुट लांनानै बेलेग बेलेग जायगायाव माने ट्रान्सफार खालामो आरो शिलं बायदिसिनाबो थाङो बेफोरबायदि बिस्कुटा बेनिफ्रायनो लांजोबो सब पुरा माने इफोर एरियाया ना कमसे कम 300-400 बिगा माने बिगासो जागोन माने हाया ओरैबायदि गुवार जायगायाव माने कम्पानि बानायदों आरो इफोरखो नाया माने मोनसे कम्पानियानो बेसेबा गुवार माने हा आवग्रिनानै लाखायो कमसे कम 400 बिगा जागोन बाराबो जानो हागौ आं खमखौसो होनबाय माने पुरा फेक्टरियानो गोजा गासिबो आरो बहुत गोदान गोदान फेक्टरि बानायबावबाय दङ नायनो हागोन नैयावबो माने गोदान फेक्टरि बानायबाय दङ ओमफ्राय बैखिजा बानायगासिनो माने सब फेक्टरियानो जाजोबगोन इयाव माने नैबो नाया माने इबो माने बिस्कुटनि कम्पानियानो दिनै बन्द जाना दं गेटआ पुरा गेटआ बन्द गोजा लामाफोरा एसे गाज्रि जायो जिमान माने मोजां खालामबाबो लामाया इखिनियाव माने माबा जाया माने इदि मोजाङै थाबाय थाया माने गेदेर गेदेर ट्राक 10 साखा 12 साखा ट्राक थांलाय फैलाय जायोना इनि थाखायनो लामाफोरा बेफोरबायदि जानो गोनां जायो आरो नैफोर जाहैबाय ना इयावबो फेक्टरि बानायगासिनो दं नाया माने इमान गुवार इनिफ्राय खमसे खम 1 किल'मिटारसो जाबावगोन खोमा गोजाना नैयो जाहैबाय साबोन कम्पानि साबोन इयो बेफोर सब बन्द'आनो बन्द गोजानाया माने रबिबारखाय स' लोगोफोर नोंसोर इ एरियायाव जेसेबां गुवार ओनसोल नुदोंना सब फेक्टरियानो फेक्टरि आरो इफोरनि मादावनो सबसे गेदेर फेक्टरिया जाहैबाय माने नैबे साबोन कम्पानि आरो मोनसेया जाहैबाय गुड डे कम्पानि ब्रिटानिया जेराव आं नोंसोरनो फार्स्ट गेटआवनो देखायबोदोंमोन ना बिनो माने एसेबां गुवार एरियायाव माने अनेक बायदिसिना टाइपनि माने फेक्टरि बायदिसिना दंलाबायो नायनो हागोन नोंसोरो स' लोगोफोर मोनासि जाबायबो आरो मोनाबायबो आंखौ नोंसोरो नुनाय नङा पुरा खोमसि जाजोब्बाय एरिया माने बारा खोमसिबाथाय नुवा स' दिनैनि ब्लगखौ आं नैबे लामायावनो फोजोबनोसै